Kukur naulai kuku. Foto caption sih sanjang kuku. Kuku. Kuku namanya guna gema nih. Kuku. Hello nih. Kamera hello. Kamera hello. Hello guys, welcome back to my YouTube channel. Go somni unaw dinese YouTube नु जाफैबाय मानि जोङो दा नै vlogging खालामनो स्टार्ट खालामदों vlogging नङा सरि short movie shooting खालामनो स्टार्ट खालामदों माखासेखौ जोङो न'आव shoot खालामखांबाय ओमफ्राय दा नै बेवहाय जोङो एक्टर एक्ट्रेस लोगो हमनानै रायलायनाय जों बाहाय shooting खालामनो नागिरदों जायगाखौ ओरैजाय लागोन जोङो नै ओरैजाय बिराद मोजां बैहाय बैयाव जायगायाव जों बाहायबो सिगाङाव लाखांबाय खेब्रै खेबासो लाबाय जों बेयाव बुहुतनिबो भिडिअ खालामदोंमोन दा नै मानसिफोरा नै जोंना लोगोफ्रा नैबे अट'जों फैदों जों अट'जों नैबे बेना जोब्बाय बिनिखौ जों दासो बोजोबना फैबाय एबाराव नैबेनि बेखौ शुटिं खालामसिगोन बेजों ओमफ्राय आंजों जागोन आरो शुटिंआ ओमफ्राय नैबे केमेरामेन ओमफ्राय नैबेबो बे दायो लामानि मानसि जागोन आरोखि ना इयो दा होमबा जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो गाइस ओइ रिल्स खालामदों रिल स्टार्ट बियो माने गाइस दा मोनसे स्टेप जोबखांबाय ओमफ्राय दा गुबुन मोनसे स्टेप खालामनो नागिरदों जोङो दा ब्रिजनि गाहायाव थांसिगोन लामा नागिरनानै ओरैजाय थांसिगोन आरोखि ना एकदमबारे माखौ माने गाइस जोंना नै भिडिअआ हाग्रा गुदुसो जायो आरोखि ना वाव गाइस नै केमेरामेना सान्दुं गोसायाव ओमफ्राय लामाया नै ओरै थांसिगोन जोङो गोथौथारनि लामाया सेस सामथाय गोजा जोंना एक्ट्रेसआ बैथिं नयखायो औवासुंबारियाव ओइ नै माने जोंना भिडिअ एसे आनकमन जायो आरोखि ना हाग्रा गुदुसो जोङो बानायहैयो अबेबा दैयाव अबेबा ब्रिज सिङाव अबेबा दंफां सायाव औवासुंबारियाव बिदियावसो जों खालामो आरोखि ना एसे इउनिक स्टाइलनि ओरैजाय नायदो मोसागासिनो नै एक्ट्रेसआ रिल स्टार्ट बिथाङा रिल स्टार्ट मा बेलाव बाबाय नामा ना लेवाट दं जाहैदों ओरैजाय गोबां लेवाट दङ जायगाखौ नायदो हिट सुपार हिट भिउ नै दंफाङा ओरैसै नै ओरैजाय औवा दङ ओरैजाय दै दङ ब्रिज ओइ नै जोंना अट'आ ओमफ्राय निलुमा नै नों फैला लेवाट गैयालै टु लेवाट गिख' माने गाइस जोंना पपात जाबाय आरोखि ना दिनै पपात जोंना आइफना सुइच अफ जाबाय शुटिं खालामबाय थानाय समावनो जोब्बाय माने 30 सेकेन्डफोरल'सो शुटिं खालामनांसिगोन आरोखि बेयावनो जोंना पपात नायदो आं गिम्बलजोंसो दा सार्ज होबाय गिम्बलजों दसे सार्ज होनानै जोङो शुटिंखौ स्टार्ट खालामसै आरोखि ना दा बेसेबां जाखो बांद्राय नांला जेनेबा 4% जाबानो जागोन आरोखि ना ओरैजाय नै जोंना नैबेनि शुटिं खालामगासिनोमोन ओमफ्राय बेयावनो पपात जाबाय ओमफ्राय जों दा नै पपातखौ नेनानै जों दा पपकर्न जागासिनो आरोखि ना पपातजों लोगोसे पपकर्न मिलायदोंना स' गाइस फाइनालि जोंना शुटिंआ कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा जोङो थाम्बनेल खेबसै थाम्बनेल खेबनानै जोङो न'आव थांसै न'आव थांनानै ओमफ्राय जोङो दखानाव एसे जाहैसै थान्दाफोर लोंहैसै पकरिफोर जाहैसै चावमिन जाहैसै एसे ओरैजाय नै लोगोफोरनो एसे मेथाइ जाहोनोसै खस्थ' खालामनायनि नङा होमबा ओइ औ रिल स्टार्ट जागासिनो ओरैजाय ओरै आं मेथाइ जानायनि खोथा रायलायदों बिस्रा मोसानायनि माबा जागासिनो हांगामा मा मेथाइ जागोन नोंथां मा जाहैयो नायसै दा मोनैबा नङा होमबा ओमफ्राय शुटिं खालामनानै माबायदि मोनदों गोसोखौ मोजां भिडिअआथ' हिट जागोन इन्टारेस्ट नायदो ओमफ्राय जोब्बाय शुटिंआ जोब्बाय जोंना थांसिगोन बे केमेरामेनमोन अन्थाव बाथाव दै गांबाय जाहैदों दैबो गैया दै लाबोनाय जायाखै होमबा जोङो होमबा दा मेथाइ जाहैसिगोन होमबा दिनैनि ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय ओमफ्राय फिल्म नामा जाहैबाय अलसिया गाबोन समनायनि गेजेराव नुनो मोनगोन आं एसे इडिट खालामनानै आपल'ड खालामसिगोन आरो बाय